खुलुमबाय आंनि मोनसे गोदान भिडिअजों भिडिअआ जाहैबाय नैबे बेलुनखौ गेब्रु होनाय मोनसे कम्पिटिशन। फार्स्ट नैबे आखाइखौ खानानै लाग्रोबाय गेलेगिरिफोरनि आखाइखौ, मानोना बेलुनखौ आखाइजों गेब्रु होनो मोननाय नङा, खिबुजोंसो जफ्रुनांगोन। गेलेगिरिफ्रा गाव गावनि सिनायथिखौ होबाय। बेना मा नाम मोनलाय नोंना? धनेश। नों बेना? थुलुंगा। बेना? गोजोन। बेना? खुंसुलि। गेमनि रुला जाहैबाय जायनो बे बेलुनखौ बयनिफ्रायबो बांसिन खिबुजों जफ्रुनो हागोन बेनो देरहागोन, आरो जाय देरहागोन बेनि थाखाय मोनसे सरप्राइज गिफ्ट दङ। स' भिडिअखौ जोबजासे नायलांदो, आसा खालामो मोजां मोनगोन नोंथांमोना। दाथ' बोथोराबो मोजां नङा, बायहेरायावबो थांजाया, स' नंखायनो न'आवनो गथ'फोरजों एसे रंजानाय जाबाय। 1 2 3 स' भिडिअखौ माबायदि मोनदों कमेन्टआव खिथाहरदो, आरो जुदि मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। उइनारा नैबे जाबाय, बेनो बियो 10टा बेलुन गेब्रु होदों, नैबेया सेकेन्डआव थांबाय, बियो 9टा बेलुन गेब्रु होदों।